Hello, Ronnie. Where are you? 어디가 오는가? Dimple, no, yang खामानिफ्राय just ओंखारबाय. Then, okay. नोङो रुमपुर सखआव फै हा, रुमपुर सखआव फैनानै आंखौ फन खालाय, आं बेयावनो दङ, okay? थाब फै हा. नंगौ नामा? Actually, नों जेबो टेनसन दाला हा. रुमा मोनबाय हा, नों टेनसन लानाङा. नों जास्ट फैल' बेनिफ्राय खायसे नांगौ बुस्थु जोंफोर मार्केटाव थांना एसे शपिं खालायनोसै. बेनिफ्राय नोंखौ रुमाव दोननानै फैनोसै आं, okay? मा बुंखोलै दिम्पल नोङो रुम मोनबाय एसेबां हरखाबै बा फास्टथार माथो नोंलाय मानसियालाय बिदिनोसै एसे नागिरबायना मोनबाय दे थेंक इउ दे आं थांगासिनो दे ना रंपुर सकआव ना दे नै आं थांगासिनो दे गोमोहाबथावना शक जानाय खोथालै दिम्पोलादि बेबायदि खालायगोन सानाखैमोन आं सानदोंमोन दिम्पोलनि आखुफोरखौ गिबियाव नुनानै आं सानदोंमोन बियो अन्थाइ बिखानि गोसोनि मानसि नामा होननानै नाथाय एक्चुअलि बेबायदि नङा मानसिया अनसुलियानो आंनो रुम नागिरना होगोन होननानै बुंदोंमोन रुमखौ नागिरमारबाय मानिनांगोन खिन्थु मानसिखौ स्मार्ट दङ र' खायसे बुस्थु लानो दोंना आङो दखान गंसेयाव दोनदोंमोन बै एसे लामायाव बे बायनायफोरखौ लाना थांफाखानांगोन आरो दिम्पोला एसेबां हेल्प खालायबाय आंखौ मददबो खालायबाय बिनि मानि बेगखौबो बे पान कार्ड माइबा कार्ड दङना बेफोरखौ आं बिनो दिहुनना माने दिनै होफिननांगोन आं बिनो आंनि थाखाय बिसोरो एसेबां मावदों एसेबां हेल्प खालायदों आं जुदि बिनि बेफोर एसेबां इम्परटेन्ट कार्डफोरखौ जुदि बेबायदि लाखिनानै दोनो आरो सानसे जुदि माबोरैबा मिथिनांगौ जायो दुखु मोनना थागोन बियो दिनैनो होगोन र' आङो Oh my god, माब्लाथि मोसां जागोन आङो माने माब्लाथि उदैफोरा देरनानै माब्लाथि गथ'फोरा थाब गगारगोन माब्लाथि बे गथ' सासेखौ जोनोम होनो हागोन आङो बे आंनि थाखाय बेसेबा टेनसननि खोथा टेनसनानो बिनि सायाव आरो गोबालाय खर' गिदिंलाय माइबा जालाय मोनसेनि उनाव मोनसे जाबाय थाथारो माब्लाथि बे समफोरा थांगोन थै जासोदोंमोनबो ना बोरमा फान्थि बायदि दा आदे उदैयाबो सादों बारा साबा आरो दा बे बोराया हौवायाबो डाक्टारसो लिंलाबायबा आंहा प्रब्लेम जागोन र' आइडिया दिनै माइबा मोनसे जेरैबाबो थाथारनोसै गाबोनो देहाखौ एसे मोजां मोनब्लानो बबेबा टाउनफोराव थांनानै डाक्टार सासेजों नायजाहैनांगोन आङो डाक्टारनो एसे फैसा होनानै रावनोबो दा खिन्थासै होननानै एसे मोजाङै रायज्लायना फैनांगोन बेनिफ्राय मा मुलि नांगौ मा नाङा बेफोरखौ लाना फैनांगोन आङो उदै साब्ला मा जायो गोबानाय माबानाय बेफोरखौथ' आं नायजाखायानो मोजाङै सासे डाक्टारजों नायजानांगोन बोरायनाव फैसा बिनांगोन र' जुगामि एसे मोजां मोनबाय दा गैया मोजां मोनाखै आङो माबोरैबा मोनबाय दं उदैखौबो सानाय गोबान ओंखारनाय खर' गिदिंनाय माथो जाब्रबखो हरखाबनो होमब्लालाय बारा मोनदोंब्लालाय जोंहा फेमिलि डाक्टार दङ बेखौ लिंहरनोसै आं नोंना मा जादों मालाय नायनानै मुलिफोरखौ होगोन लिंहरनोसै आं होनब्लालाय फन खालायनानै मा डाक्टार फेमिलि डाक्टारसो डाक्टार होननाय लोगो लोगो मा गिखौ नोंलाय बिजि थुजानो गिदों नामा नोङो डाक्टार फेमिलि डाक्टारबो बेबो डाक्टाराथ' नायबानो मिथिखागोन आंखौ मेगन नायबानो उदै नायबानो प्रेसार नायबानो मिथिखायो डाक्टारा प्रेगनेन्ट नामा सिख्लाफोरा सासे मानसिया मा बेमार जाना दङ डाक्टारा नायबानो बुजिनो मालाय आरोबा मा नायबावगोन बियो डाइरेक्ट मिथिखागोन अबावबा प्रेगनेन्ट होननानै नाङा नाङा माने सादों सानायालाय थेवबो दा एसे मोजां मोनबाय आङो आङो थारमाने गेस्टिकनि मुलि जादोंमोन नै आंनाव दंखायोमोन नालाय एसे मोजां मोनबाय आङो नांला डाक्टार नांथ'लाना ओरैनो खरसा होनो नाङा दे थै मा खरसा गिदों नोंलाय बेलाय फेमिलि डाक्टारखा फैखायो र' आं लिंहरनि नाङा प्लिज सना नाङा दे डाक्टार लिंनो नाङा आं मोजां जाबायानो ना बाराद्राय मुलि जाब्ला दानो डाक्टार फैब्ला माबा मोनसे मुलि लिरना होगोन बाराद्राय मुलि जाब्ला खिडनि गाज्रि जायोनो नों मिथियासो डाक्टारफोरा ओरैनो फैनानै फैसा मोन्दों होननानै बांद्राय फैना मुलि सुलि लिरना गालांगोन नाङा दे आं बिराद गियो खिडनिफोरखौ गाज्रि जाजानो प्लिज आं ओरैनो उदैल' सादों नालाय बे गेस्टिकनिखौ जाबायानो आङो हामखासिगोन बे गेस्टिकसोखा नाङा दे
थार बुंमारदोंना नोङो ना इन्जेक्सन लानो गिनानै बिजि थुजानो गिनानै बुंदों? नङा बेबायदि नङा आं थारखौनो बुंदों प्रमिस गड प्रमिस आंना गैला एसे हामबायानो उदै सानाया नै एसे उखैहांबायसो आङो दा दसथाना माबा जासिगोनसो आङो नाङा डाक्टार लिंनो माबा बेदलाव सिथाबनाय बायदि मोनसे खोथायावनो सिथाबबाय थायो बे बोराय सासेयाबो डाक्टार लिंना होनदों माबा लिंनो जाबाय थादों माबा सोब्बारासो आंखौ दे होमब्लालाय जायखिजाया माबा आरो बांद्राय एसे सानाय बायदि मोनब्ला खिन्थाबानो जाबाय रुवाथिफोरखौ बुंबानो जाबाय नङाबा आंखौ फन खालाय आं थारमाने एसे खामानि दङ थांना फैनि आं दे रेस्ट ला नोङो दे अबावबा थांनांगोन थां आं जेबो टेनसन लानाङा आं दङ नै आङो टिभिसो नायनोसै औ दे हा बेलाय माथो आसियाव गानग्रा सिथामसो बेखौलाय माथो नुवाखैमोनदां आंलाय बेबोलाय माथो दिम्पोलनि बेगनिफ्रायनो मोनबाय आं रिङालाय डायमन्डनिसो ना मायदां शाइनिं जासिदों माथो डायमन्डनियानो जानो हागौ बे फाग्लाया बावनासो दंना मा बावनायखौलाय आं माबायदि मोनथिनो बेलाय आंखौ मिथियाना बिनि बेगादि आंनाव दङ बे डायमन्ड रिङादि बे आंनाव दङ सिख्लाफोरनिबो खामानि केयारलेस मा दङमोन मानि बेगाव फैसा दङ कार्ड दङ बे डायमन्ड रिं दङ दैद सिख्लाफोरा केयारलेस मारलाय नागिरदोंना नागिराखैथाय नागिराबो जानो हानाय बियो सम्पति गोनां न'खरनि फिसाना बावनासो दं खोमा बे र' दिम्पोलनो सारप्राइज होगोन र' आं हरखाब नुजा होनानै दा होआ र' आङो आंनि मना गिदिराव सोना दोननि आं उनाव होगोन आं उनाव देखायगोन आं बिनो दानो देखायथ'आ र' सोना दोनफिनसै गोबावानो जाबाय दिम्पोला फनसो खालायबावगोन दा थांसै माबा आं फैसाखौ मैया हाजिरा मावबोनाय फैसा मोननायखौ आङो बिसनानि सिङावनो दोनदोंमोन आयै गैया माथो फैसाया गैया मोजाङै नायनाय आइ आंबोथ' लायाखै आइ आंनाबो हाजिरा मावनाया दिनै हरासैयानो फैसाखौ गाबोनसो हरोनो हाथायाव गय फानब्लासो हरगोन होननानै बुंबाय आंनिखौथ' आयै आङो बे बिसना सिङावनो दोनथारदोंमोन फैसाखौ आयै आंना ब्लाउसआनो गैला जिजोब्बाय नि स्पर्टिंफोरखौसो दख'नाजों गाननांगौ जायो आयै आं सानदोंमोन खम दामि ब्लाउस गांनै बायनो होननानै फैसायानो गैला माथो आयै 50 थाखानिखौनो गांनै बायना लागोन होनना सानदोंमोन आयै आङो दालाय माथो फैसायानो गैला आयै आदायासो लांबाय नामा थिग गैया आइ नोंदायानो लांदों बायदि मोनदों आङो दर्जायाबो आं फैब्ला ब्लां गेंनायसो दंमोन बेनो लाङाखै बे आदायादि मानो बेबायदि हमनोनो हाया गावा सेंग्रा मानसि ओरैनो जाबथिं लोंथिंल' थायो जेरावबो खामानि मावनो थाङा मालायबा मालायनि बिदाफोरा बेसे न'खर सालायाबाबोथ' गावबा गावनि खरसाखौ दिहुनना लानो हायो बियो बबावबा खामानिफोर मावनो थांनो हायो नाथाय जोंफोरखौसो डिस्टार्ब होबाय थायो जोंफोरनि फैसा खामायनायफोरखौ जोंहासो मोनजाया मोनलोङा गाननो मोना बिनि थाखायनो फैसाफोरखौ खावै लांबाय थायो आयै नोङो मा जानानै जोनोम होनाय बेबायदि फिसाज्लाखौ आयै मालायनि फिसाज्लाफोरा माथो बेबायदि नङा जों गामिनि सेंग्राफ्रा बयबो खामानि मावो मोनथिलाय लांलाहाय बे गथ'नि आखला मानो एसेबां गाज्रि जाखो एखे बुन्दामिथार दाखुसो फिसालाबाबो होननांगौ जायो मालाय बिमाफ्रा जिखौ जायोमोन आंबो बेखौनो जायोमोन आरो गुथाल आपसे कुछ बात करना है जी सर आपने बोला था आप शादी करने वाले हो यस सर छुट्टी के बाद लेकिन अब तो छुट्टी नहीं होगा जी सर यस अब छुट्टी कैंसिल ओह पर क्यों सर दिस इज अ बिग रीजन एंड वी आर गोइंग टू अ बिग मिशन व्हाट मिशन सर ये एक बहुत बड़ा मिशन है गवर्नमेंट से ऑर्डर है इसमें से हम कुछ सैनिकों को हम चुनेंगे और उनमें से आप भी हो मैं भी हूँ ये गवर्नमेंट का ऑर्डर है और इस मिशन को हमें पूरा करना पड़ेगा जी सर यस सर
ये एक बहुत बड़ा मिशन है। हमने कुछ कुछ सैनिकों को ही चुना है और ये एक सीक्रेट मिशन होगा गवर्नमेंट की तरफ से और हमारी तरफ से। यस सर। तो तैयार हो ना आप देश के लिए? ये देश के लिए बहुत ज़रूरी है, हमारे देश के लिए। यस सर। सर हमारे भारत माता के लिए तो, देश के लिए तो मेरा जान भी कुर्बान है सर। शादी का डेट फिक्स किया था क्या? नहीं सर, अभी तक तो फिक्स नहीं हुआ था। तो फिर आप घर वालों को फ़ोन करके बोल दीजिएगा कि आप 1 साल के लिए आप घर नहीं आ सकते। बोसोरसे न'आव थांनो मोननाय नङा। सर 1 साल? यस, क्योंकि हम जिस मिशन पे जा रहे हैं ये मिशन बहुत ही सख्त, डेंजरस और पूरी ट्रेनिंग की ज़रूरत होगा। परसों से आपका ट्रेनिंग चलेगा, एक्स्ट्रा सीक्रेट ट्रेनिंग। सर हम कितने लोग होंगे? हमने इस कैंप से 6 लोगों को चुना है, अलग अलग कैंप से भी आएगा और सबको एक्स्ट्रा ट्रेनिंग के लिए भेजेंगे। तैयार हो ना आप देश के लिए? यस सर, देश के लिए तो जान भी हाजिर है सर। शादी बाद में भी कर लेंगे। हमें आपसे यही उम्मीद था। यस सर।